गिबि खेबनि थाखाय गफुरा बिटिआरआव भट होनो मोनगोन नोंसोर गावबुरा हान्था जानानै मा बुङो? गिबियाव जोङो गफुर हालामनि गावबुरा हान्था जानानै जिथु गिबि खेब जोंनि गफुराव बिटिसिनि जिथु माने बोहैबाय थानाय 20 सेप्तेम्बराव भट होनो थांगासिनो दङ। बे बिसायख'थिखौ लानानै जों गफुर हालामनि गावबुरा हान्था जानानै जाय बिथांमोनहा बिटिसिनि थाखाय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौ लाबोबाय, बेनि थाखाय जोङो गावबुरा हान्था जानानै जों साबायखर बावदों बिथांमोननिसिम, मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम। आरो जोङो सानदों जोंनि गफुर हालामनि जेसेबांखि रायजो राजाफोर दङ बे रायजोफोरा जाहाथे गोजोन सुख सान्थि जेबो मोनसे दाङाबाजि जायालासिनो गावनि गेजेराव जेबो मोनसे सोंखारलायनाय गाज्रि मुं सुलायनाय बेफोरखौ लाबोआलासिनो बयबो रायजोफ्रा गोजोन आलो गोजोनै सान्थिबाबो जाहाथे भटखौ होनो मोनो बेखौ जों खावलायदों गावबुरा हान्थानि जानानै। गोबां माखासे पलिटिकेल पार्टिफोरा जों नुनो मोनदों लाइमोन गाज्रि थासारिखौ लांनो नागिरदों जों गिबि इलेक्सन समाव बेखौ गावबुरा हान्था जानानै मा बुंनो सानो? बेखौ जोङो एसे निन्दा होनो सानो। जिथुनाखि जाय लाइमोनफोरा उन्दै बैसोनि लाइमोनफोरखौ जिबायदि थासारियाव लांदों जाहाथे बेफोरबायदि जाय दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि खामानियाव बाहायदों जाहाथे बेफोरखौ बाहायालासिनो बेफोरखौ बिसोर उन्दै बैसोनि गथ'फोरखौ दोनथ'नानै जाहाथे मिसुर जानायफोरखौ लाफानानै राजनितिक खामानिखौ मावो जों बेखौ खावलायदों। गामि जौसननायनि जोबथा बुब्लियाव नोंसोरबो सरकारि गावबुरा जानानै खामानि मावफानो, दा बेयाव नोंसोर मा बुङो? दा बे बेलायाव जों बेखौनो जोंबो बुंनांगोन पार्टि हिसाबै जिथुनाखि गामि सोसननायनि बेलायाव जों गफुर हालामनि गावबुरा हान्था जानानै जोंबो देहायैबाबो जों एसे खस्थ' मोनदों। जोंनिबो कन्ट्रिबिउसन दं होनबाबो बांद्राय बुंद्रायनाय जानाय नङा, जोंबो नांदों जिहेथुनाखि। बेनिखायनो बे गामि सोसननाय बेलायाव जोंबो खस्थ' खालामनायनि गेजेरजों जिथु मोनबाय जों गावबुरा हान्था जानानै जोङो जोबोद साबायखर बावदों आरो जोंबो बेखौ मोजां मोनदों बे हाबाफारि जाफुंनायनि थाखाय। गावबुरा हान्था जानानै नोंसोरो दायो बबे हान्जाखौ बा बबे पार्टिखौ हमना ला नोंसोरो सापर्ट होयो होननानै सानो, सापर्ट होनांगौ होननानै सानो रायजोफोरखौ? दा जों गावबुरा हान्था जानानै राजनितिक दलनि फारसे जों बिदि बुंनो सानाखै। जिथुनाखि बेवहाय जों दा धनस्रि समस्तियाव गोबां आफादानो गोबां दलियफ्रानो बेहाय नमिनेसन होदों, जेरै दङ इउपिपिएल दोलो, जेरै बिपिएफ दोलो दं, जेरै एपिपि दं आरो खोनानो मोनदों कंग्रेसनिफ्रायबो होदों। जै पार्टिनि फैयाथों मानो जाहाथे जाय बिथांमोनहा जाय गावबागावनो पार्टिखौ लानानै गावबागाव खामानिखौ मावो, जोंनि गेजेराव जेबो मोनसे असान्थि बा जोंनि गेजेराव जेबो मोनसे दाङाबाजि दावराव दावसि जायालासिनो बयबो रायजोफ्रा जाहाथे आलो गोजोनै सुख सान्थि भटखौ होनो मोनो आरो जों बेखौ खावलायदों। गफुर हालामा गोबां जारिमिनजों बुंफबनाय, बेयाव 534 मुंख्लंफोर जादों। बेसेबांबा गोबावनि उनाव नैबेयाव जोङो बिटिआरआव हाबनो मोनदों। दा बेयाव रायजोफोरखौ मा खावलायना नोंसोर मा बुङो? बेथ' नंगौ बाथ्राया। दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोरनि उनाव जों दिनै गिबि खेब जों बिटिआरआव जों भट होनो थांगासिनो दङ। बाहाय गफुरनि मोनसे बिराद गिदिर जारिमिन दङ, गफुरनि मोनसे बिराद गिदिर बिहोमा दङ। जिथुनाखि जोंनि गफुरनिफ्राय बे बड'लेण्डनि जे आन्दलन खालामनायाव गोबां गामियाव गोबां रायजो राजाफ्रा गोबां माने देहायखि होयै थाखा फैसा गारनानै जथेस्थ' मदद आरो सहाय होबोदों मोनफ्रोमबो आफादजोंनो, जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव, मालाबा समाव बिएलटिनि दैदेननायाव, मालाबा समाव इन्डिपेन्डेन्टआव मोनफ्रोमबो आफादनि दैदेननायाव रायजो राजाफ्रा गोबां सहाय आरो मदद होदों, बिसोरखौ जायगा होदों, थानो मानो जायगा होदों। दा बेफोर गासै दैदेननायनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिया जाफुंसारफैदों, जों बेखौ गोजोननाय मोनदों। प्रमद बर'आ जेरैबायदि खोथा होदोंमोन गफुर हालामखौ जेरैखिजाया बिटिआरआव सोथारगोन होननानै, बेबायदि हिसाबै सोबाय। दा बेखौ सारखौ प्रमद बर'खौ मा बुङो? दा जोङो जिथुनाखि प्रमद बर' बिथाङा गावनि बुंनाय बायदियै जोंनि गफुर हालामाव माखासे थालांनाय माखासे गामिया हाबबाय आरो गोबां गामियानो हाबबावनांगौ दं बिटिआरआव। बेखौ बिथाङा गाव बुंदों जाहाथे उनावहाय सरकार फैब्ला बिथाङा माने जेसेबांखि जोंनि गफुर हालाम सिङाव थानाय गामिफोर थालांनाय दङ बे गामिफोरखौ आबुङै महरै सुफुंजोबनाय खोथा बुंदों। जाहाथे बिथाङा गमामायैनो देरहानानै सरकाराव फैयोमोनब्ला जाहाथे बेफोर बेसेबां गामि थालांनाय दङ बे थालांनाय गामिफोरखौ जाहाथे सोसनजोबो, जों बिथांखौ खावलायदों सोसनजोबनांगौ होननानै।